दे खुलुमबाय आङो जोङो बिमा बिफा आरो बिनानाव जायो आरो जों गामि मरिपुर डिस्ट्रिक्ट बरपेटा पोस्ट ऑफिस रामपुर देखापारा भाया जाबाय बुनगाव पिन 781375 जोंहानि बाबुआ नै फट' थानाया 2 तारिख खालि 2 तारिख खालि गोमाना दोङो आगस्टनि 2 तारिख खालि गोमाना दोङो बारा सनिबारमोन जोंबो हाजिरा खामला मावना जानाय मानसि दा ओरै बिमाया थांदो माइ गायनो आं थांदोंमोन हाजिरा मावनो थांनायाव बिमाया थारमाने बिमाया बुंबाय जे साइकेल फाहामना दोन साइकेला गब्लंदोंमोन इयाव फाहामना दोननो खोथानायाव ओमफ्राय बुंबाय मा फाहामगोन दे होननानै ओरै जानानै ओमफ्राय बिमाया 3 बाजिसोयाव 2 बाजिसोयाव हरबाय 2 बाजि 30 मिनिटसोयाव फन हरबा इयाव पाठसालायालागै बेरायनो थांदो होनबा बिमाया मानो थांदो होनबा मबाइलखौ सुइच अफ खालामबायानो माने आं पाठसालायाव बेरायनो फैदो ओरै होननानै तारमाने दाननानै सुइच अफखा मानसियाबा पाठसाला सहैना सहैया बेखौ मिथियामोन आरो जायखिजाया बुंदो आरो गावबाय पाठसालायाव फैदो बेरायनो लोगोफोरा बुंदो जे ओरैनो जोङो मुम्बाइआव थांगोन ओंखार होनना ओमफ्राय साथियावनो थारमाने खैरातारि आरो सतलापा मोननाय दंमोन इयाव आरो थांनां फैयां लोगोखौ लिंनानै ओरै जाबाय थानानै ओमफ्राय हारसिंनो ओरै मा खालामोन मा मागोन गोदाव सोराव जानानै ओमफ्राय इयो न'निफ्राय बिनानावा माबा खान्थाल बेगर लेमबाय थानायखौ गोजानाव थाङो होनदो गोजान थाङो होननानै अखारलांबाय गानै जोमै अखारलांनानै गामिनि मोनसे श' होननाय निउस श' होननाय दंमोन इयाव मबाइलखौ बुङै दोनो बोले आंनि मबाइलखौ बायनोनो आरो होनना बायनो होननानै ओमफ्राय बेसे नांगोन होनबायनो ओमफ्राय 1500 नांगोन ओरैनो 1500 नांगोन होननाव आङो 1500 होनना लाखिनाया 1000 होगोन होनना ओमफ्राय 1000खौ लानानै ओमफ्राय 1000खौ लानानै ओमफ्राय आरो न'निबो ओरै 2500 थाखा लादो बाकसखौ एरख'लायनानै लानानै गावनि डकुमेन्ट ओमफ्राय जोंनि आधार कार्ड बिमा बिफानि बिनानाव सब गासै आधार कार्ड पान कार्ड जोंनिखौबो लांफाजोबदो बैसोआबो 14 बोसोरल' जादों क्लास 9 फरायो जिन्टुमनि बर' गामि मरिपुर पोस्ट ऑफिस रामपुर देखापारा भाया जाबाय बुनगाव पिन 781375 दा बाबुखौबो बुंदों आङो जे अननानै जिखिनि जोङो भुल मावबाय बा बैफोरखौ थारमाने थाखा फैसा लांदोंबाबो जों जेबो भाबियाखै नों फैफिनबानो जाबाय बाबु ओरैनानै जोङो नोंखौ आर'जलायनो जे जोङो थारमाने बेफोरखौ जोङो होरिलिया जि भुल मावबाय बेफोरखौ आरो माबाफोर दंबा जेनेबा ओरैफोर दंबा थारमाने जेनेबा बयबा जनानै बा ओरै लानाय दंबा बा स्टेसन बा सोरबा नों फन खालामहरबानो जाबाय आरो गासै रायजोफोरखौबो बुंदो गासै अल भारतनि रायजोफोरखौबो जोंनि बर' फिसा बा जोंनि गासै शेयार खालामना हो बेखौबो थारमाने बबेबा जेन'बा नुसन बायदोबा बे गथ'खौ थारमाने स्क्रिन टाचाव थारमाने मबाइल नाम्बार होयो थारमाने हमथानानै मानसिखौ जोंनो गोसोआव गैया नाम्बारखौ स्क्रिनाव होना दोनदो इ नाम्बाराव फनखौ हरबानो जाबाय खौरां हरबानो जाबाय आरो दा बिराद माने जोङो माने खाम दै खुवाबा जालांदो बायदिया भिडिअखौ नुबा फन खालामना हरबानो जाबाय नोंसोरो गासै रायजो राजाफोरा अननानै जोंबो हाजिरा खामला मावना जानाय मानसि बेखिनिखौनो बुंबाय आरो जोङो गोजोन्थों।